Rani Puko Rimahin Tabuk sini Shorma. Tukang sampai sini bang. उड़ीसा तो जो तो सही मना नहीं कहो ओपन मार्केट से खुला बाजार सिनी वो हमसे वो जगह जो तो नहीं सले ना कुक बनी वो बनो जे सिनी बुकुं बारा रो स्पेशल के इप्रा सारो ओकरा रो नो बो बासारे रो तो पोरी तो न रो बो बुरी रो तो चाला रो तो बोलो थांगे बो मुइनाय तो फेयो जरा वाइट ये नीली दारो तो नहीं मुइनाय तो फेयो बक्की जा पहले गेम ने वाते नहीं जोरा को मैं फलन जगह करे वाटे फेके फिर को माथां को मैं को थंगलाव खालेने दोस्तों इनथां हान्याव इनथां को अनेक समय मैं को थंग बो बेखाय तला माने परे के मैं नस्तो इनथां को बा दाम कम बाय मैं सेल चुक्ति रो माकलांगो मने जे मानथाय तो माने उन मानिया जों बुजिनानै नांनाय बसे कष्ट बोलो थांगे मुइनाय दै फिदि अबाहायनो जों ताबो जे तासिनि मासाका कुटी कुटीनि नों मार्केट स्टल जे कोनो दुकान स्टल बिल्डिं तांदि सिनि बरफ अबबाय लाबोबा नंया के बंगनि यूज नंया के कोनो लाभ करे बिल्डिं सिमे कुसु कुसु नाय सिम सतांग लाभ करे माहाय चिकोन होय माने प्रोजेक्ट चिकोन इम्पु ओबनो सिनि बरम बाय इफेक्टिव सिनि बरम बाय नांमनि के माहायनो ताबक जोरागो दाम कम बाय फाले माकलांगो जोरागो वाटियो हिंके याकरे माकलांगो माहाय जे कष्ट बा लाम किनारो मै कुथुं फालोबो गाड़ी थांपायो बरो लाइसगो मै हादनि रो मै हामियाव थांगो अनेक जोरागो मै बासाय जागो बा गाड़ी थांबाके बाइक थांबाके बेले रिक्स दंगो माहाय तो माहाय कैसे सेटांग रखाय बब वाटिबो फालमानाय साथुंबो फालमानाय माइसिंबो फालमानाय बासारबो फालमानाय नांमाने जोरा जों नगो सिनि बरग्रावनो जे मै कुथुं बसे कष्ट के तोय फाय उलो हिंगे ताबं जे दामा दामी खायो मार्गेनि खायो बनि जे लेजिटिमेट जे मानथाय जे बनि मूल्य बाजाराव अबना सानम मुसुगो जे बग जे हिमेनो सनो रोय पाइदि अबसे मे गाहाम मोननाय ब कैसा प्रोड्यूसर हिमाना जों बंनो प्रोड्यूसर ब बलनि कालेक्ट खाय तोय फैयो बा नगो ब मै खायो प्रोडक्शन बनि जे प्रोडक्शन अबसे जों चाय दंगो बक्तिनि जदि अमा हायके नाय तुगो बलनि तोय फैयाखै जों जेसे नों करोड़ पटेमदि कोनो लाभ करे नों मुइसे मांगला पाइनायनि बर थाय पाइनाय नों सार गोनां बाजाराव बोसोक जानाय नगो नों बोसोक मै खायनाय गोबां मा बरनो जरा क्रै अमाहाय इकाय बौनो र जों तिनि जे फ्रेश मैगथों मानो का बौनो र जखन सु पाइनाय दामा दामी खायनो बक बोसोक सा असुकनो अनेक जरा आं रिक्वेस्ट खायनो मोसो जे जागा ब 40 टाका सागो 40 रुपीस इकाय नों रां जदि चेन्ज करेन थाका 50 टाका रे कलान थाके बनि किसाले उपकार होनाय 10 टाका तो निनि बाय मोनदांगिया अनेक जरागो 100 टाका नों रखा चेन्ज करे नों 40 कायनि मुइ पैका 80 रुपीस आरो नों 20 रुपीस ने बेखाय माने इकाय जदि मानिया इकाय नों आर कथा मुइ फाय आलादा मुइ मिल खायला दि बा बनो रे कलान थांदि बनिबो कासि जागा नांने 10 टाका रां तो निनि बाय तो असुक नांगिया जार पैसा माने रां गोनां रो अबना आं रिक्वेस्ट खायना मोसो माहायके जदि जों वान सकाय सिनि बरग्रंनि उपकार होनाय सिनि बरग्रग जे सुगिया तनाय रो कायसे कायसे जागा बनि सामु नांनाय बनि बायबो गाहाम अम्बो जागा थायकिसा पाखि त्रिपुरा पारा पंचरतन विलेज कमिटी ओ जागा जों दिनै ओपन मार्केट सब खुलि रखा और सुदु एलाकानि सिमे हंगला आमचाइनि ओ जे गानागिनि तंनाय शर्मा तंगो रानिल पुकुर तंगो जो विलेज कमिटी रंनि बो बुक फाय और मुइ फालपाय माने ओ बे बाजार तो
लामा हाक्सा अटो रिजार्भ खाय थांनाय बा अटो काय थांनाय गारि बाय थांनाय मैखौ थांनो गोसो फानलायबा थां फाय दिनै 100 टाका होनाय बा थां 50 टाका फाय 50 टाका अबहाय जुदि नोंनि नाङै थाका अटो रिजार्भ खायके नोंनि जे मुइ फालय नों बोसोर रां मोननाय गाया होय थानाय ओ जागायाव जों जे थांनाय रोखा बक्ता बक अरनो बक पार्मानेन्ट खेबक फाल मोननाय अमाहायनो भबिष्यतआव जों आरोबाव जों तांगिरनाय ताइबा जों फिउचाराव तांगिरनाय डिमान्डनि मथे डिमान्ड नाय